खौसेथि लुबैग्रा पार्टिनिनो इउपिपिएल दोलोनिनो स्पकपारसन रुंगुल बर' बिथाङा हाग्रामाखौ ओरैबादि खोथा बुंबाय, एकदमबारे ल' लेभेलाव दोनबाय। मैया दाख्लैसो स्पकपारसन दैदेनगिरि बिबान मोननाय बेनो संग्रामजों फैनाय संग्रामि नेताखौ बेबादि मोनसे बिराद गाहाय लेभेलाव दोननानै बिराद खोथा बुंबाय, बिराद जावबाय, जायखौ खोनासंनो हाथावै। दा बे बिथाङा रुंगुल बर' बिथाङा जे खौसेथि लुबैग्रा पार्टिनिफ्राय बिथाङा बे खोथाखौ बोरै सावरायखो? दैदेनगिरिफोरनि गेजेराव, बिथांमोननि गेजेराव मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं दंना गैया? सावरायलायनाय दंना गैया? बिनि खुगानिफ्रायथ' जे सेन्ट्रेल कमिटिनिथार बिदि आवाज ओंखारनाङामोन। भिडिअ क्लिप्सखौ होगोन आङो। बेनि उनाव बिस्वजित दैमारिया थारैनो सिप जामारनो गावबो लुबैमारदोंना, बे खोथानि सोमोन्दैबो जोबहाङाव सावरायहैगोन। भिडिअ क्लिप्सखौ आङो होला, नोंथांमोना नुखाजोब्बाय, आं नेक्स्ट भिडिअआव होनो हागौ। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। आंनि भिउवार्स बिथांमोना गोबां कमेन्टस लिरदों, आं नलेज लादों। जोबोद साबायखर आंनि भिउवार्स नोंथांमोन। दा आं नलेज लानायनि गेजेरजों नैबे खोथाखौ बुंनो नागिरदों जे फैगौ 2026आव एसेम्बलि इलेक्सनाव, नैबे काउन्सिल इलेक्सन जोबखांनायनि उनावहाय हेमन्त बिश्व शर्माखौ नेक्स्ट टाइमनि थाखाय CM बानायबावनो इउपिपिएलआ खोथा होखाबाय। होमब्ला बिथांमोननि नोजोरा क्लियारखा, भिजोना जेरैखि जाया NDA जेन देरहा हमथानानै लोगो लाफानायाव दं आरो हेमन्त बिश्व शर्माखौ सापर्ट। दा अब्ला BPFआ थारैनो जुदि इउपिपिएल BPF ज' जालायबायाबा, बायसान्सनि ज' जालायोबाथ' जालायोसै, नाथाय आदर्शफ्रा गोरोबलायैयाव ज' जाबायबायाबा, दा जेखौ इउपिपिएलआ सापर्ट होदों बेखौथ' BPFआ सापर्ट हैनो हाला। दा बेखायनो जुदि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ नागारनानै नेक्स्ट 2026आव आसामनि CMआ सोर जागोन? In the year of 2026, who will be the CM of Assam according to BPF political party? UPPL political party is trying to see Hemanta Biswa Sharma is the CM of Assam for the second time. On the other hand, according to BPF, Gaurav Gogoi will be the CM of Assam in 2026. नङा होमबा? बेसोरबो ओरैबा जोंबो ओरै होननाय बादि खालामलायथोंसै, होमब्लाना सेस बाहा खौसे बाहा थौसे गैला। दा खौसेनि खोथा रायलायनायावनो नैबे रंगुल बर' बिथाङाबो जे मुहूर्त बेयाव बेबादि खोथा बुंनो नाङामोन बियो। सानैसो मानसिफ्रा बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि सिगाङाव एसे धर्ना बायदि होनायखौ जों नुदों। दा बेखौ दैदेनदों BPFनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि इयुथनि भाइस प्रेसिडेन्ट आखि बर' बिथाङा। लोगोसे जों खोनानो मोन्दों बिथाङा दन्देश्वर बिथांनि सासे राइट हेन्ड, अर्थात बिथाङा PA बायदि खामानि मावो होननानै। दा बाथ्राया जाहैबाय, थांनाय गोलाव सम जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव दङमोन, बे समाव बिथांमोना बेसे निका, बेसे करापसन फ्रि साख्रि होखो बेखौ बयबो मोनथिगौ। जों बै समाव खोनादोंमोन जे साख्रि मोनसे मोननो थाखाय बै समाव दाम दर जायोमोन, मोनसे बार्गेनिं जायोमोन। दिनै नुदों मानसिफ्रा थाइसे फैसा गारालासिनो, मोनबो करापसन खालामाब्लासिनो, माने थोंजोङै मेरिट बेसिसाव, गावनि क्वालिटि बेसिसाव साख्रिखौ मोननो हादों। बे बेसेबांबा गिदिर बाथ्रा। दिनै माखासेयानो बुंदोंमोन जे BTR गभर्नमेन्टआ साख्रि होनो हाया होननानै। बिथांमोना BTR गभर्नमेन्टखौ मोनसे समाव इनसाल्ट खालामदों। दा दिनै जेथिया BTR गभर्नमेन्टआ मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साख्रिखौ होयो, अब्ला बिथांमोना बे बाथ्राखौनो उल्थायै रिप्रेजेन्ट खालामनो नागिरो। दा बिथांमोना दिनै BTR गभर्नमेन्टआ साख्रि होनायखौ नुनानै एलार्जि जादों। BPFनि सासे बिबानगिरिया दिनै सेंग्राफोरखौ लिंदों बहाबा धर्ना होगोननो मंगलबारै। बियो जोबोद लाजिथावना बाथ्रा। दिनै बिथांमोना पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय माखासे बाथ्राखौ बुंगासिनो दङ।
बाथ्राया जाहैबाय आखि बर'आ BPFनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि सासे दैदेनगिरिमोन। टेटआव डिसक्वालिफाइड जानायनि थाखाय बिथाङा लिड लानानै जेबादि मोननांगौनि थाखाय राइट्सनि थाखाय मिडियायाव होदों, आन्दलन खालामनो नागिरदों। जोंनि डेम'क्रेसियाव बयहाबो गावबागाव राइट्सखौ नंगौ नङाखौ चुज खालामनो हानाय मोन्थाय दं। बे मोन्थायनि थाखायनो बिथांमोना जेबादि सेलेक्सन जानांगौमोन बेयाव जायनि थाखाय क्राइटेरिया थासेयावबो जायनि थाखाय बे बुस्थुखौ प्रसार खालामथों। दा बेयावनो रंगल बर'आ पार्टिनि नोजोर लाहरबाय, पार्टि लानानै बेफोरबायदि खोथा बुंहरबाय आरो हाग्रामाखौ जिबादि ब्लाड सेड बोहैनाय बायदिसिना थाखा जानानै 10 लाख 20 लाख लानानै साख्रि सोयो होनबाय। बेफोर माबा मोनसे राव? खौसेथि जानो हांख्रायनाय समाव बेफोर माबा मोनसे राव? खुगायावल' लुबैदों, गोसो आरो आइडिअलजिया मालाबाबो गोरोबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरना गावजों गावबो मिलायखाया आरो खौसे जानो नागिरनायावबो बिथांमोना मालाबाबो सापर्ट गैया। बे रावानो ओंखारबाय सेन्ट्रेल कमिटिनि सासे दैदेनगिरिनिफ्राय ओंखारनाय राव बेयो। दा मा सोलिगासिनो दं बेखौ बुजिनांगौ बेयो। बे खोथाखौ बाहायजाना जाया बेखौ साननो हानांगौ। अब्ला बिथांमोननि गेजेराव सावरायलायनाय गैया नामा? बे मुफा खोथा बुंनो। साख्रिनि खोथा, लाइफनि खोथा नालाय एसे एनैयाथ' बुंगोन। बुंनोखौ बुंनो हो, क्लियारल' जाबानो जाबाय। इयुनफ्राव सल्भ खालामनानै हो। जाय क्राइटेरिया दं बिसोरनो हो आरो जायफोर मोननानै एपइन्टमेन्ट मोनखाबाय बिसोर मोनथोंसै। रावखौबो जेखौबो दाननांगौ गैया आरो जायफोरनाखि मोनबावनांगौ क्राइटेरिया मिलायबाय बिसोरनोबो होनानै हो। बयबो मोनथों, डेभेलप जाथों। बावलाय मा बेले बेजे? बुंनायखौ बुंनो हो। नोंनासो बे नैबे समाव दिस टाइम नोंनिया कारेक्ट जायाखै रंगल बर' नोंथां। रायजोफ्रा मा सानो बिनि सायाव कमेन्ट्स होदो। बेजों लोगोसे बिस्वजित दैमारिया थारैनो गाव मावबोनाय खामानिफोरखौ बिथाङा बुंनानै लाफैदों। दिनै मिडियानि गेजेराव बुंनानै लाबाय। बिथांनि भिडिअ'खौ नोंथांमोना नुखाबाय। मा मावदों, मा मावाखै बेखौ बिथाङाबो अहंखार लानानै खोथा बुंदों दिनै। आं ओरै खालामबाय, आं ओरै खालामबाय। आरे भाइ, रायजो राजाया सापर्ट होनानै नों सासे रिप्रेजेन्टेटिभ प्रतिनिधि जाहैबाय। नोंथ' मावनांगोन आरो नोंथ' बै बुस्थुफोरखौ हारसिङै मावनानै जायाखैना। बेवहाय गुबुन गुबुन दल संगठननि, पलिटिकेल पार्टिनि आरो पलिटिकेल पार्टिबाबो माखासे समब्रा समब्रि समनि दैदेनगिरि बिथांनि गासै कलिग्सफोर बिसोर गासै नाजानानैसो जादों। आं मावनाय ओरै मावदों होननानै दिनै हिसाब होबाय। बिथाङा खिन्थाफैबाय, खुगायाव बुंदों आं रायजोफोरनि अननायावनो MP जाबोबाय, MLA जाबोबाय, स्पिकार जाबोबाय। आंनो मा नांबावगौ? आं जेबो लुबैला। खिन्थु खोथाया बै समाव हिसाब होआखै बियो। मा मावदों खोन्थानानैबो लायाखै। दिनैसो राइट टाइम बासिनानै लादों बिस्वजित दैमारि सारआ बे खोथाखौ बुंनो। मानो? खोथाया नेक्स्ट टाइम BTC नि चिफ जानांगौना। खोथायावनो होनखादों बियो। जांख्ला मोनसेजोंल' सिदा थांबाय थाबा बायनोबो हागौ। ओंखायनो गुबुन गुबुन जांख्लायाव गाखोनानै थांखियाव सौहैनांगौ। होमबालाय रावालाय मा बुजिनो बाखि गैला। होमबा नोंथांमोन रायजो राजा मा कमेन्ट्स होयो? खौसेथि जानायनि सायाव जायफोर लामा होनो सानदों संग्रामि नेताफोर, गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनानो गनायनानै लानो नागिरदों। मिडियानि गेजेरजों मोजां खोथा बुंदों। दिनै सामायन' मैया दाख्लिनि गथ' दैदेनगिरि जाफैलाबायनाय, फैसानि लबाव हाबफैलाबायनाय रंगल बर'आसो दिनैनि समाव बेबायदि खोथा बुंबावबाय। रागा जोंथावथाव नंगौना नङा गाइस? बिदिखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। So thank you very much for watching. Love you all.